इंडियन एयारफोर्सनि MH17 हेलिकप्टारा अरुणाचलनि रोसाम हेलिपेडाव लेन्डिं जानाय समाव जाब्रथाय जायो। इंडियन एयारफोर्सनि बे हेलिकप्टाराव सानै पाइलट, सासे इन्जिनियार आरो सानै क्रू मेम्बारफोरा भारतारि फाइकि हान्जानि जाग्रा मुवाफोरखौ हायुलिंनिफ्राय रोसामसिम लांबाय थादोंमोन होनना मिथिहोयो। जाब्रथाय जानाय हेलिकप्टाराव थानाय सासे इन्जिनियारा एसे जोखोम जादों होनना मिथिहोनायजों लोगोसे ITBPनि जवानफोरा साफ्रोमखौबो रैखाथि बोखांनो हायो होनना मिथिहोयो।